मिजिं मा जाखो बबेयाव मा नांनानै फैखो माबो बार नांना फैखो नोंनियाव माने बिदि अकस्मात जाखो मिजिं हेसर आं दायो मा खालामबावगोन दे मा खालामबावनानै आं नोंखौ बिदि मोजां खालामहोबावगोन मा जायामोन नोङो मानो बिदि जाखो आयाबो बहा थांखोथाय न'आवनो गैया आयै बहा थांखो नै मिजिङा माबा जाबाय आयै फैलाय नांगौ समाव रावखौबो मोना बे न'आव मानसि सासेबो मोना आसरितसो मिजिं थौ डक्टरनाव थांनि थौ मिजिं थौ माने मा बुजियाखै आङो थाङा होनदोंना माथो हमनो हाला आङो मा बुंदों मा थादों जेबो बुजिला आङो मा जाजोबखो उपाय गैया आं न'आवनो आइ आफानो फन हरनोसै हेलौ आइ हायोब्ला नों जोंनि न'आव फैलाय आयै नै नोंनि नोंजामादैया मा जाखोथाय माथोआनो ओंखारला गोदोना बुथेजोब्बाय आयै थाबनो फैना आंखौ गाबज्रिदोंमोन ना माथो औ आयै नोंखौ गाबज्रिदोंमोन बहा थाङामोन नोङो आयै नायलाय ना मिजिङा मा जाखोथाय मा जादों बाबायालाय माथो हनै मोजाङानोखा हाबाब बेफोरलाय माथो जाखो आङानो मा जादों मोनथिया आयै मा जाखो मा थाखो खोन्थानोबो रोंला माथोआबो फुथिला उङा जाजोब्बाय आयै डक्टरनाव लांनांसिगोनदां ना बिहामजोनो होनो गोनां मुलिखौ फिसालाफ्रासो जाफ्लांबाय ना माथो बाबा आयै माबा मोनसे खालामदो ना मा जाखो बिदि आयै आं जोबोद गिनाय मोनबाय मिजिङा माबा मोनसे जानांगौबा आयै दाउखा फिसा आं नोंहालाय मा जालायखो नोंसोर मोदाय गोजा आं हाबा जाहैनि थाइगिर फिथाइजों हाबा जाहैनि आङो दा फैखा नोंसोरो मेगन सादों नोंसोरो आं थाइगिर फिथाइजों हाबा जानायखौ मेगन सानो नागिरदों नोंसोरो मोनगोन दा फैखा नाथाय दसेनि उनाव नायफैबाय थाइनि फिथाइयाबो गैला मागो गैला आंनि फिसालायासो फाग्लि फाग्ला जाबाय गैला बे थाइगिर आरो नारेंखलखौ आं नोंनोसो होफैदोंमोन मानो सम बायदि जायासै माने बे थाइगिर आरो नारेंखलाव मुलि दङमोन आंखौ बुथारनो थाखाय बे नारेंखल आरो थाइगिरखौ आं नोंनि थाखायसो लाबोदोंमोन नोंखौ जानानै नों फाग्लि जानानै
ओंखारलांनायनि गैया नाथाय आंनि फिसाजो फिसालानावसो नांबाय रायख'फोर नोंसोर मोनजायाखैमोन नामा मानो जाखो नोंसोरो सि बेबायदिसो खामानि मावखौ मारोमोन नोङो मा लाब जाखो दायो बुंलाय मा लाब जाखो आंखौ बुथारनो नागिरनायानो गावनि फिसाजो फिसालाखौसो बुथारना लासिगोन माथो आयै सि मुगैबाय आं आयै नोंनि आखलखौ माबायदि इसेबां लेथ्रा बिमा नोङो नोंखौ दिनै आं मा गोसोजों आइ होननानै लिंबावगोन माबे गोसोखौ लानानै आं दिनै नोंजों रायलायबावगोन सि आंखौ बुथारनो नागिरदोंमोन नोङो आंखौ फाग्लि खालामनो नागिरदोंमोन नोङो नोंनि नोंसाला आरो नोंनि नोंसाजोनाव जानाय खस्थ'खौ आंखौ फुगिहोनो नागिरदोंमोन नोङो मा लाब जाखो आयै देलाय मा लाब जाखो ना आंखौ बुथारनो नागिरनाया आंखौ फाग्लि खालामनो नागिरनाया ना नों आंखौ बुथारनो हाखो ना फाग्लिखौनो खालामनो हाखो गैया जाफुङासैथ' मालायनि गाज्रिखौ नागिरग्राया गावनियावनो नाङो आयै नायदो हनै दायो नोंनि नोंसाला नोंनि नोंसाजोआ बेसेबां खस्थ' भुगिदों सासेया हनै गोदोना रावानो गैला सासेया हनै आलौदों होननानै बेसेबां गाबाय बायदों माबायदि मोनखो दायो आंनि मोननो गोनां साजाखौ नोंनि नोंसाजो नोंसालाया मोनबाय मोजां मोनबाय खोनाबाय नोंनि नोंसाला नोंनि नोंसाजोआ बेसेबां खस्थ' मोनदों खोनाबाय हनै मोजां मोनदों नों दायो हा आंखौ निमाहा होदो बिहामजो आंखौ निमाहा होदो जोबोद गिदिर गोरोन्थि मावबाय निमाहा बिनि सिगाङावनो बेनिखायनो सानै हयै खामानिखौ मावोब्ला मोजां मावनांगौ आं मानसिसो आं निमाहा होनो हाया निमाहाखौ इसोरासो होनो हायो इसोरनियावसो बि आं थांगासिनो आं खारनोसै आयै फिसा हिन्जाव नों फाग्लि जाबाय आयै फिसा हिन्जाव बहा थांनो नागिरदों नोङो र' नुबायना मिजिं नोंनि नोम्मानि आखला आंखौ बे माबायदि फाग्लि खालामनो नागिरदोंमोन आंखौ माबायदि सास्ति होनानै बुथारनो नागिरदोंमोन नोंनिफ्राय जुदा खालामनो नागिरदोंमोन मिजिं बेबायदि बिमाखौ मा खालामगोन देलाय नोंनो बुंलाय दरे आयै नों सफैबाय आयै नायलाय मा जादों बुङा मानो आयै मिजिंनि बिमाया आंखौ मिजिंनिफ्राय जुदा खालामनो आंखौ फाग्लि जानो थाखाय आंखौ फाग्लि जानानै बुथारनो थाखाय बियो मुलि लाबोदोंमोन नाथाय बे मुलिखौ आं मोनजायासै आयै गावनि फिसाजो आरो फिसालायानो जाबाय बेसोरसो मोनजाफ्लांबाय हनै आयै दायो बिसोरो नायलाय मा अबस्था हाबाब गावनि फिखुनजोआनो गावनि बिहामजोखौनो बेबायदि अयथासार खालामनो नागिरबाय मोनदों दासो नोंबो मोनदों सिगांनो सिख्ला समावनो जोङो नोंखौ बादा होखादोंमोन जों गावनि फसायनाय बायदि नोंखौ हरगोन होननानैहाय नाथाय नोङो गावनि गोसो थोनायखौसो देरसिन साननानै खारखोमाबोबायना दालाय माथो जाखो दालाय बहाथो सान्थि मोनजाखो सिख्ला समाव बिमा बिफानि खोथाखौ मानियासै दायो गावनि फसायनाय बायदि हुआ बारसिनानै लाबाय दालाय बहाथो सान्थि मोनजाखो दायो सानफ्रोमबो खोनासंबाय थादो बिमा बिफाया लासिंसिंनो आयै आंखौ निमाहा होदो आयै सिख्ला समाव सानस'नो हास्लाबासै आङो आयै दायो नांगौ बेबायदि रायबाय थानानै समखौ बारहोनो नांला आयै मिजिंखौ मोजां खालामग्रोनि बेनि उनाव माबा मोनसे बेबस्था जासिगोन आयै थौदो थांनोसै हस्पिटालाव लानानै थौदो फै मिजिं नोंखौ हस्पिटालाव लानानै थांनोसै फैदो नोंल' मोजां जाग्रोदो ओइ अनजालु आदा फेथें नोंहा आंनि अनगायैबो आरो सोरबा सिरि मोजां मोननाय दङ नामा थोद बेनियाबाथाय लोगो हमगाफ्रोमबो बिदिल' सोङो आरो दे ना बुंना ओइ गैयालै गैया जारु गैया हाब आंहा गुबुन गोसोथोनाय थाबावोब्ला आं नोंखौ लोगो हमनो फैगोन आरो बिदि फैनाय नङामोन आरोबाव मोनसे खोथा सोंबावनि दाबायदियाव आंनिख्रुइ साबसिन सिख्ला मोनोब्ला नोङो मा खालामगोन नोंनिफ्राय साबसिन सिख्ला मोनोबा मा खालामगोन लागोन र' थाथ' दे थाथ' आं दानो फैफिनगोन नों मानो आंखौ गारनानै थांखो आं नोंनो गोसो गोरबो होदोंमोन गावनिफ्रायबो नोंखौ बांसिन अनदोंमोन आं नाथाय नों आंखौ दिनै बेबायदि अकस्मात गारनानै थांबाय फेथें आंनि
माथो गाबखो बिलाय जारौ ओइ जारौ नोंदि आंखौ बेबायदि फोथाय खेबस खालामनानै गारनानै थांगोन आं माब्लाबाबो सानाखैमोन नोंखौ पेटें थाद फाग्लि आं नोंखौ बहा गारनानै थांदों आं हासुहैदोंसोमोन ना होमबालाय मानोथो खोन्थाबो लाङा बिदि खारलाङो आंलाय नोंखौ आंखौ गारनानै खारबायसो सानदों जाम्बि जाम्बि बेखौनो गाबो आं लाजिदोंमोनबा नोंनो हासुनो थांनो होननानै बेनिखायनोसो खारलांदोंमोन दा थाद फाग्लि पेटें I love you आंनो हौवा नांगौ हौवा नांगौ आंनो हौवा नांगौ हौवा हौवा नै सिरि थालाय हौवा नांगौ आंनो हौवा मानजोब्बाय नांथाबजोब्बाय हौवा नांगौ आंनो हौवा सि मा लाजिनो रोङै सिख्ला बेलाय मा हौवा नागिरलाबायबाय थाखो मोनबाय मोनबाय आं हौवा मोनबाय आङो फैना सानैजों बांख्रबलायनि फैना ओइ मा बुंलाबायदों होरो लासै सोंनो होरो ओइ लाजिनो रोङै सिख्ला लाजिया नोङो आंनि बयफ्रेन्डखौ बेबायदि बांख्रबनो लिंलाबायनो लाजिया नोङो हगार आंनो हौवा नांगौ हौवा नांगौ आंनो फैना सानैजों उन्दुनि फैना आंनो हौवा नांगौ मानो बुजिया नोङो मा बुंनाय जादों बिलाय लासै सोंनो ओइ जारौ बोखादोलै बे सिख्लाखौ बोखादोलै ओइ सिख्ला हगार आखाइ हगार बे आंनि बयफ्रेन्डसो आंनि बयफ्रेन्डनि मोदोमनिफ्राय गोजान जा आंनिसो हौवा बियो सोर नोंलाय लासिं सिंनो सिनायाफ्रा मा बेबायदि मालायनि हौवाखौ आंनि हौवा होननानै बुंना लालाबायनो फैना आंनि सायाव फैना आंनो हौवा नांगौ जादों आंनो हौवा नांगौ आं हाबा जानो फैना थाइगिराबो आंखौ हाबा लालानो आं थाइगिरजोंसो हाबा जानो फैदोंमोन थाइगिर आंखौ हाबा खालामलानो फैना नों आंजों हाबा जादों फैना ओइ लासैसिं मा हाबा जानो लिंलाबायदोंब्रा सिख्ला मानसि बिदि लिङो नामा लासैसिं होरो ओइ दाउखा लाजिनो रोङै आंनिसो गोसथोनाय बे आंनिसो हौवा जानो गोनां आंनिसो हौवाखा बियो पेटें बुङा मानो नों सैथो खोथाखौ दाउखाजों नोंजों मोजां मोनलायो नामा नङालै नङा मोजां मोना आंखौ बोदो आखाया साजोबसिगोन आंखौ बोदोलै ओइ बहा थांनो नागिरदों जों सानैजों मोजां मोनलायखायामोन होमब्ला सिगांहायनो नोङो माथो आंजों गुलि आंजों उन्दुबायलाय मानो नोङो थगायदों फैना आंनो हौवा नांगौ फैना मा बिदिब्ला पेटेंजों दाउखाजों सिगां मोजां मोनलायमारोमोन माथो गुलि उन्दुलायखानायबो होनना बुंलायलायबाय पेटेंआ आंखौ थगायदोंसो नामा पेटें नों मानो आंखौ थगायखो पेटें आंखौ मोजां मोनफ्लानानै नोङो आंनि गोरबोखौ मानो बायहोखो नों बेजोंसो मोजां मोनलायोमोन थादो पेटें थादो आं नोंनि बेसेबांबा गोजानाव थांनोसै आं नोंखौ मोननो हास्थायनाया फैमाल जाबाय ओइ जारौ बिदि नङा खोथाया बिदि नङा जारौ खोनासं ओइ लाजिनो रोङै सिख्ला होरो नोंनि थाखाय आंनि गोसथोनाया हनै आंखौ गारनानै थांबाय हगार फैना आंनि सायाव फैना आंनो हौवा नांगौ जादों नों मानो बुजिया आंनो नोंखौ नांगौ फैना जों गेलेफैना दाउखा फिसा हगारदो हनै मानसिफ्रा नुजोब्बाय हगारदोलै दा थाव होगोलै आं नोंखौ आंनो हौवा नांगौ होनदोंना आंनो नोंखौ नांगौ मानो बुजिया ओइ दाउखा फिसा नङा बिदि नङा मालाय हौवाफोरखौ बिदि खालामा नै बाबु नों गिनो नाङा गाज्रिबो दामोन बे आंनिसो फिसाजो नोंनि फिसाजो होननानै मा आं बेखौ बजबना लानांगौ नामा हट नोंनि फिसाजोआ बोखारदोलै बाबु बियो फाग्लि जाबाय बियो मुलि मोनजाफ्लांनानै फाग्लि जाबाय बाबु मा फाग्लि आयौ फाग्लियासो आंखौ बांख्रबदों आयौ गिबायलां फाग्लि मानसि आयौ फाग्लि ओइ बाबु गिनो नाङा र' बाबु र' थाइगिराबो आंखौ हाबा खालामला नों आंखौ गारनानै थांबाय आयै फिसा मा गोरोन्थि मावफ्लांखो आङो मालाय फिसाखौ खस्थ' होनो नागिरनाया आंनि फिसायासो खस्थ' मोननांबाय फिसा बिदि नङा थौ न'आव थौ आयै फिसा माथो आंनि फिसाखौ बयबो फाग्लि होननानै गिनानैसो खारजोबग्रा जाबाय मा एसेबां गिदिर फाप मावफ्लांखो आङो बे थुमफ्रा बाबाया मा मुलि हरखो
सोरबा जानांगौ सोरबाया बेबायदि फाग्लि जानांगौ सोरबायासो जाबाय आयै फिसा नोंसो फाग्लि जाबाय नोंसो मालाय हुवाफोरखौ लिंदलाबायबाय उन्दुनोबो आयै फिसा नों बेबायदि फाग्लि जाबाय थौ फिसा थौ न'आव थौदो थौ